हाय लोगो नोंथांमोन नै नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दा बेवहाय आं दिनैनि भिडिअआनो जाहैबाय गियानसाथ बसुमतारीनि उन्दै समनि माखासे नुथायफोर जाय नुथायफोरखौ गोसोखांथि महरै जाहाथे इयुनावबो जाहाथे नायफिननो हायो बेनि थाखायनो आं दिनै नैबे उन्दै समनि गेलेनाय उन्दै समाव माबायदिमोन बेखौ आं आपल'ड खालामनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे जेबो गोरोन्थि साना आरो जेबो गाज्रि साना बेनि थाखायनो आं नोंथांमोन बयनिबो गेजेराव आं फोरमायनाय थाबाय दा बेवहाय माने जाहाथे इयुनावबो जाहाथे रोखा जानानै थाबाय थायो बेफोरबायदि भिडिअफोरा बेनि थाखायनो आं आपल'ड खालामनो नाजानाय जादों। फिसाज्लानि मोखांखौ सुनानै होदों आं गोदोनायाबो फास्राय खामबाय थायो आरो सालायाबो बारो गुफुर जायो बेखायनो सालायखौबो सुदों आं साफा खालामदों आं गुफुर दं आरोबाव दे आङो फिसाज्लानि मोखांखौ गोरलै समाव सुबाय थायो गोदोनायाबो फास्राय खामोमोन नालाय बेखायनो सुबाय थायोमोन आरो सालायाबो गुफुर जायोमोन बेखायनो सालायखौबो साफा खालामबाय थायोमोन आं गोरलै समाव उन्दै समाव मोखांखौ सुनानै होदोंमोन आङो मोखां गन्थं गासिखौबो साफा खालामदोंमोन आं गोरलै समाव खालामबाय थायोमोन। मेसें बोथोरनि जोबोद गुसु सुहाबनाय सममोन बे समाव बिमाया फिसाखौ आराम जिजों गोबाथुमनानै लादों दा बिदि खालामनायाव उन्दैफ्राबो गुदुं मोनो आरो जों गोजांनाय मानायनिफ्राय जों बासायनो हायो। सोरनियाव नोंसिनियाव बेलाय दाख्लै आं थांबानो ना हासुवाखै है गावहा उदैखौनो दामो आथिंखौ जानोसै जादो दे आथिंखौ जादो आथिंखौ जादो दे आथिंखौ जाबाय बा आबाया जादों आबाया आथिङा गोथावथार आबा गोथावथार आबा गोथावथार आथिङा गोथावथार आथिङा गोथावथार आबा आथिंखौनो जादों नों जोख्लायदों नों आंना फिसाला गियाना उन्दैनिफ्रायनो एकदम बिराद थेवमोन जेब्ला बे खुगा ओंखारनाय समनिफ्रायनो ओरैबायदि रायज्लायोमोन बियो बिमाजों बिफाजों एकदम रायज्लायबाय थायोमोन बियो जाबा दाजा खुगाखौनो सिरि थायोमोन बियो दा बुंनांगोन बिनि फिथाइ महरैनो जोबोद थाबैनो रायज्लायनो रोंदों 1.5 बोसोर
एक बोसोर 5 मासनिफ्रायनो बियो माखासे बाथ्राफ्रा जादों रायलायनाया सोदोबा जादों मोनफा-मोननै बाथ्राफ्राबो बे समनिफ्रायनो बे रायलायनो हादों आरो बियो फार्स्ट टाइम बियो नोंथांमोना साननो हागौ बियो फार्स्ट टाइमाव बाबा होननो रोंजेनदों ना आफा होननो रोंजेनदों ना आइ होननो रोंदों ना मामि होननो रोंजेनदों नोंथांमोना मिथिनो लुबैयो जानो हागौ दा बे समाव आं गोबां थाबाय थानो मोननाय जादों बेजों लोगोसेनो थाफाबाय थानो मोननायबो जादों आरो सम मोनबानो थाफाबाय थानाय जादों फार्स्ट टाइमाव बियो बाबा होननोनो रोंजेनदोंमोन बियो बिनिफ्राय बियो आइ आरि बायदिसिना सोदोबफोरखौ रोंलांदों बियो माने बे गेलेनाय मानाय बेयाव खुगा ओंखारनाय खुगा दामनाय बायदिसिनाजोंनो बियो बाबाया फैग्रोदों आरो बिनि खुगानिफ्रायनो रोखा राव सोदोब दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन मानोना बे भिडिअआव गियाननि उन्दै समनि माखासे भिडिअफोर जायखौनाखि जों अराय गोसोखांथाव महरै नेरसोन लाखिनो लुबैयो बेनि थाखायनो आपल'ड खालामनो लानाय जादों दा बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुना होयो बेनि थाखाय आं खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बाय